इलेक्टेड फैखुमु इलेक्टेड निर्वाचनखौ इलेक्टेड जों चेयारमेन मानखुमु मेम्बार मानखुमु काजै जों मावान सोलायनाय जों साबजुनाल दैबो सिन एमन जागायाव जों थाङै जे जों प्रेजेन्ट नुयो आबनो जों जारा आलादा दल थाङै कुल काम चुकी आबो जों साइमानो कु नागां तिनि अमिटिनि जराबो नरानो तिनि अरब प्रेजेन्ट तंग बागै दालाय न आनि खातं थका ताइ नर पाया sak जों कासा अर दालाय खिनो आनि खाओ तामना हेंजाका बरगमा जों देबांनो साकाजा जों आसा बरक बांगो नांमानि चिनि ह 2025 सालमारिनि सातनि बबिसो खपसा पाना खायजा का बबो खायजा का संतने सिने 17 गुलागाती हायगाबा एडिसिंके पेगाजरा जमजिनगन सिने हिरापुर बिसि बाय एकता गरा सभा खायजाका बसांनि कर्मसूचि बायके जों आगलायनाय गे सिनि थानचाव जे तंमानि का अमाकेन तंदि थानचांनिया अलरेडि थानचांजाक क जे तंमानि हाकेन तंदि हनै जों दिनै कर्मसूचि कक्सा बायका कर्मसूचि तामंनाय बसांगो बायके जों आगलायनाय अबति जों कक्सा लायका डेभलपमेन्ट बायकें तंग आगिनि तुलनाय गे ताम असुबिदा तंग कामिरगो अबति जों दिनै कक्सा बायका गे जत लुकुन नां सानमु जों अमाकेन थानचाका तंदि हिरापुर बिसि जेबेबा थानचाका तंग प्रत्येक बिसि प्रत्येक आमचायो सिरो गुलागाति विधानसभाया हास्तिनि जत जागानो सिनि जारा तिरबासा तंनाय जत तंनाय महरान लगि तंगि थानचाका तंनाय ने जों जतननो दिनै न सालनि दिनै हिरापुरनि बिसिते सानामु थानचा तंनाय बुबां लगो